Good morning लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननो गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर गोबावनि उनाव दिनै भिडिअ लाबोनो हास्थायबाय लोगोफोर मानो होनना बुङोब्ला माखासे खामानिनि थाखाय गोबां बेस्थ जाना थानायनि थाखाय आङो भिडिअ खालामनो सम मोनाखै लोगोफोर बेनिखायनो आरो नोंथांमोननो आङो इउटुब चेनेलाव आं बिदि भिडिअ लाबोनाय जायाखै दिनै आङो मोनसे भिडिअ लाबोगोन लोगोफोर आंनि बे भिडिअआनो जागोन आंनि फेमिलि ट्रिपसो जागोन दे लोगोफोर आङो दिन्थिलांगोन बहा बहा थांनाय जायो लोगोफोर माने गरम बन्द नालाय दायो गरम बन्दखाय गथ'फोरखौ एसे बेरायहोनोसै आरोना लोगोफोर बिथांमोनाबो गोबां बरिं मोनबाय जाहैबाय माखासे बेस्थ'नि थाखाय आंबो लाबथिंनो हायाखै दायो बे गरम बन्द समाव दिनै एसे फ्रि टाइम मोननायनि थाखाय माने गथ'फोरखौ लानानै एसे बेरायहैनोसै आरो ट्रिपआव थांनोसै फेमिलि ट्रिपआव दे लोगोफोर अब्ला नायलांबाय था आङो दिन्थिलांबाय थागोन बेटा रेडि ना दे रेडि ओइ बेटा बड़ा बेटा छोटा बेटी आरो बे बड़ा बेटा फाइनालि दायो जोङो लामायाव दङ नै लोगोफोर नै अन दा वे नै माने जोङो लामायाव ब्रेकफास्ट खालामाखैना आरो न'आवबो ब्रेकफास्ट खालामाखै गारियावनो खालामबाय आरोना गारियावनो थारमाने ब्रेड माबानानै लाना फैखानायमोन आरो नै गोथाव ना ओइथिं प्रिन्सेस जादों ना माथो जि जोमलायखो नोंलाय गोजांदों दे लोगोफोर अब्ला थांबाय थादों बिदिनो दिन्थिलांबाय थागोन नायलांबाय था फाइनालि जोङो दायो बायहाटा सारियालि मोनफैबाय लोगोफोर नै डेस्टिनेसनाव सहैथ'वाखै थांबाय थादों बेयाव ओरैबायदि जाम जायोना जायगाया नुबायना सिगाङावथ' ओरैबायदि जाम जायोमोन दायोथ' जथेस्थ' खमायबाय आरोना दे अब्ला लोगोफोर फैफाबाय थादो लोगोसे नोंथांमोनाबो आंजों टल गेटआव नै लोगोफोर ओरैबायदि जाम बा अयथासार भिर नै माने गुवाहाटी नोगोरमायाव हाबोब्लाबो नोङो नैबेयाव 140 थाखा फैसा होनानै थांनो गोनां जायो आरोना बेनिफ्राय आरो फैनायाव आरो नोङो 60 रुपिस होनो गोनां जायो अब्ला गुवाहाटी खनसे थांलाय फैलाय खालामोब्ला सानसेयाव 200 थाखा टेक्स होनो गोनां जायो आरो नै रड टेक्स गभर्नमेन्टनो अब्ला मा जागोन बिदिब्ला आरो ओरैबायदि जाम मा बुंगोन दे लोगोफोर अब्ला नायलांबाय था फाइनालि फैयै फैयै दायो नै जोंनि डेस्टिनेसनाव मोनसिगोन लोगोफोर आङो दिन्थिगोन नायलांबाय था आरो जायगाखौ सिनायदोंब्ला कमेन्टआव खिन्थाहर लोगोफोर बियो मा जायगा लोगोफोर डेस्टिनेसनाव सफैबाय दायो नै माने मोननै थांखि लानानै फैबाय दिनै लोगोफोर दायो नै बेयाव एसे खामानि दङ बेयाव हाबग्रोनोसै ओमफ्राय बिनि उनावहाय जोङो जोंनि माबायाव थांसै आरो फिल्डआव थांसै आरो लोगोफोर आङो दिन्थिलांबाय थागोन नायलांबाय था आरो लोगो दायो बिनि खामानिखौ फोजोबना लाग्रोनोसै नै बेयाव खामानिया नै सिनायदोंबा नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरदो लोगोफोर एसे सिङाव हाबलांनोसै दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था एक गलि दुइ सिटार लोगोफोर माने नोंथाङा फैबा मोनसे बेरायनाय आरोना लोगोफोर दायो माने एक गलि दुइ सिटार खालामो आरोना हस्पिटालाव फैनायजों लोगोसेनो बे ट्रिपआव थांसिगोन आरो बारे बारेथ' सम मोनबाय थाया बेटा बिदिनो बरिंलै नेबाय थानो गोनां जादों दा माब्ला नायनो मोनोसै बेनो पेसेन्टआ ना लोगोफोर जोङो नै सफैबाय गुवाहाटी नोगोरमानि ब्रह्मपुत्र दैमानि बुरलुंबुथुरनि सानि सरायघाट दलङाव गाखोबाय लोगोफोर
माने जोङो दायो इनसो जादों दे आउट जायाखै माने आउटआवसो नैबे दलंखौ थाबायनो मोनोमोन खिन्थु दायो इनावबो बेजों हाबनो होबाय माने फुराना दालांखौ मा होनना बुङो रिपेयारिं खालामबाय थादों आरो ना बिथिं बन्द' खालामबाय आरो लामाखौ लोगोफोर नैबिदि माने बोसोरनैनि थाखाय थारमाने बेखौ बन्द' खालामना दोनथ'नाय जासिगोन आरो फुराना दालांखौ नैबे गोदान दलंजोंनो खारहोबाय थासिगोन आरो खोनानाय बायदिब्ला थारमाने कनस्ट्राक्सननि खामानि सोलिगोन रिपेयारिं ट्रेना सोलिगोन बेजोंनो दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था फाइनेलि लोगोफोर फैयै फैयै दा नै बाइपास र'डआव दङ आरो जोङो जोंनि डेस्टिनेसना बबेसिम आङो बेखौ बुंथ'नो हाया लोगोफोर नोंथांमोननो खिन्थागोन जेब्ला डेस्टिनेसनाव सहैयो माने बबेयाव थांगोन थारमाने थिग जायाखै आरो ना दाबो लोगोफोर आङोथ' जेनेबा मोनसेखौ खिन्थाबोबाय जे मोनसे चेकआप दङमोन बेयाव हाबबोबाय एक गलि दुइ सिकार बेनिफ्राय आरो जोङो ट्रिपआव फैदों आरोना आरो जोंनि ट्रिपआ बबेसिम जागोन आं बेखौ नोंथांमोननो दा लास्टआव खिन्थागोन आरो दै लोगोफोर दायो जोङो अन दा वे दङ बाइपास र'डआव फाइनालि दायो जोङो नै जानो जफैबाय आरोना बाजैयाव लोगोफोर जानानै बिनि उनावहाय जों बहा थांनाय जायो बेखौ दिन्थिनोसै आरो दायो जानायनि जुदि नोंथांमोननो दिन्थिनोसै लोगोफोर नायलांबाय था फाइनालि आइटेमा सफैबाय जोङो माने ना लाबाय आरो नै ना मिक्स ना बेनिफ्राय आरो नैबे जाहैबाय पर्क बेनिफ्राय आरो बिदिनो दालि थाबाय बेनिफ्राय आरो नै बिदिनो पापर बिदि आरो ना बेनिफ्राय आरो सबाय आरो नारजि बाजैनि आइटेमा नै बिदिनो लोगोफोर माने आङो बेखौ मानि थाखाय भिडिअ खालामदों उनाव नोंथांमोननो बुंसिगोन आरोना लोगोफोर जादो बेटा जानोसै लोगोफोर आं ना फिसा जाबाय बिसोर अमा जाबाय ओमफ्राय लकेल दाउ जाबाय फाइनालि सफैबाय लोगोफोरनि सिटि सेन्टार दे फाइनालि लोगोफोर फैयै फैयै दा जोङो डेस्टिनेसनाव सफैबाय मोनसे डेस्टिनेसनाव माने मा होनना बुङो सिटि सेन्टार आरोना लोगोफोर गरम बन्द'नि बेयावनो गथ'फोरखौ एसे बेरायहोनानै लांनोसै मा लायोसै लाहोनोसै गुबुनावथ' लांनो हाला दे लोगोफोर आङो बेखौनो एसे नोंथांमोननो शेयार खालामसै दिन्थिलांसै आरो नायलांबाय थादों लोगोफोर गोजान जायगायावबोथ' बेरायहोनो लांनो हाला नालाय बेनिखायनो बे गुवाहाटियावनो गुवाहाटि नोगोरमायावनो बे सिटि सेन्टारावनो एसे बेरायहोनानै गेलेहोनानै लाना थांनोसै आरो अब्ला लोगोफोर नायलांबाय था माबाफोर जागोन नामा आंनो कफि बिना गालांनो नागिरदों बिबाय सोरो आं दा लोंथ'वालै दायो लोंगोन जोंहा मिथिबाय थोदो नायहैग्रोदो जोंहा मेडामा थिगानो ना माने बिथाङा बेयावनो थाथ'सिगोन जोङो गोजौआव बेरायहैसै माने बिथाङा एसे उसुबिदा नालाय माने बिथाङा बेयावनो जिरायबाय थाथ'सिगोन आरो ने गालांसिगोन जोङो बिथांखौ हारसिंहै बेयाव फाइनेलि लोगोफोर गोजौआव गाखोलांसै आरो आं दानो मा मोनो मा मोना एसे नागिरनोसै आंनाथ' आरो नैबेयावल'सो हाबो आं फैबा नैबेखौ नुदों ना बेयाव हाबनोसै आरो एसे सिङाव मा मोनो मा मोना लिभाइस फाइनालि लोगोफोर माने ड्रेस साब खालामनायदों आरो ना पसन्द जायोना जाया आरो फिटिं जायोना जाया एसे गाननायदों आरो ने गोबां ड्रेसफोरखौ लाबाय नै गाननायदों दा बबेखौ लानाय जायो बेखौ आङो दिन्थिगोन आरो दे लोगोफोर माबायदि नुदों एसे कमेन्टआव खिन्थाहरदो लोगोफोर ड्रेसा बबेखौ लाबा जागोन आं सानदों बेखौ पसन्द जाबाय जानायानो ओमफ्राय बेखौ माबायदि नुदों लोगोफोर नायलाय एसे मोजां नुदोंबा कमेन्टआव फोरमायहरदो लोगोफोर
बेसेबांखिनिखौ नायदों आरो ना बिल पेमेन्ट बेसेबां जादों खिन्थु लानो हागोन ना हाया नायग्रोदोंसो दे लोगोफोर लिबासाव हाबदोंमोन ना लोगोफोर नायबाय ड्रेसखौलाय बेनिफ्राय आङो एसेबां पसन्द जानाय मोनासै अब्लाबो लाबाय आरो हाबनाय हिसाबै नै बेसेबांखिनिखौ लाबाय माने गानसाबनोसै नैबे गोलोम बोथोरखौ आन्था बारहोनोसै आरो बेजों बेनिफ्राय आरो माबायावथ' फैनाय जाखागोन नालाय मेसेङाव नों मा लाखो बेटा जिन्स मोननै लाबाय दे थिग दङ फाइनालि लोगोफोर लाखांबाय दायो थांनोसै पेमेन्ट खालामनानै थांनोसै आरोना आं दामखौ बुंथ'ला फाइनालि लोगोफोरनो फेमिलिखौ लानानै सिटि सेन्टाराव एसे हाबबाय बेरायबाय बेनिफ्राय शपिं खालामबाय बेनिफ्राय आरो मा लानाय जायो एसे नायनोसै दे लोगोफोर एसे बेरायग्लांबाय लोगोफोर बायदिनोथ' हाला जाहैबाय ओंखायनो एसे बेरायनानै नोंथांमोननो दिन्थिनोसै आरोना बायनो हायाब्लाबो नैबिथिं नै लोगोफोर नैबेयाव सफार स्टपआव हाबनोसैलाय बेयाव मा मोनो मोना नायनो र' एसे दे फाइनालि लोगोफोर गोबां मुवा बायदों मा बायखो नोंथांमोननो दिन्थिहरनाय जायासै बेनिफ्राय दायो आङो बायखांबाय ओमफ्राय दायो मा होनना बुङो थांनोसै आरोना लोगोफोर भिडिअ'आबो गोलाव जाबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबावबाय लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ'आ बेनो माने गथ'फोरखौ बेरायनो लाना फैनायजों लोगोसे गुवाहाटीनि नैबे सिटि सेन्टाराव एसे मोननैसो बुस्थु बायबाय आरोना लोगोफोर आं बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामबाय अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेसेबांखिनिसो बाय टाटा